खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। दिनैनि टपिकआ जादों माबायदियै मबाइलजों आधार कार्डनि जा PVC कार्ड बेखौ अनलाइन अर्डार खालामनो हायो गावबा गावनि मबाइलावनो। बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आं गासिबो फुल प्रसेसखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन। आङो क्रोम ब्राउजाराव थांबाय, बेवहाय लिरबाय UIDAI बेबायदि लिरनानै सार्च खालामबानो जाबाय क्रोम ब्राउजाराव। बेवहाय बिब्दि लिरखांनानै जा फार्स्ट गेट आधार, बे गेट आधार फार्स्ट अपसननिनो नैबे अर्डार आधार PVC कार्ड बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोंहा गोदानै मोनसे इन्टारफेस खेवगोन। बेवहाय जोङो जा आधार कार्डनि डिटेल्स बेवहाय जों होनो नांगोन। गिबियाव आधार कार्ड नाम्बार बेवहाय जोङो होनो नांगोन। बेवहाय जोङो आधार कार्ड ओमफ्राय बेनि गाहायनि नैथिनिया गाहायाव जा लिरनाय दङ बेखौ सायाव जा केपचा बेखौ सेम टु सेम थुनानै होब्लानो जाबाय। बेनि गाहायाव जोङो मोनगोन टिक बक्स। बेवहाय जाय मबाइल नाम्बार, जेनेबा नोंनि आधार कार्डआव मबाइल नाम्बार एक्टिभ गैया अब्ला बेवहाय टिक मार्कआव होबानो जाबाय। जुदि एक्टिभ दंखायोब्ला डाइरेक्ट सेन्ड OTP होबानो जाबाय। जोङो आधार जा बेखौ फिलआप खालामना लाग्रोबाय। फिलआप खालामनानै लाखांनायनि उनाव जोङो गाहायाव जा आधारनि मबाइल नाम्बारनि टिक, बेवहाय जायहा मबाइल नाम्बार एक्टिभ गैया बिसोरहा बेवहाय टिक खालामनो नांगोन। जुदि दंखायो अब्ला डाइरेक्ट सेन्ड OTP बेवहाय होब्लानो जाबाय। जाय एक्टिभ दंखायो अब्ला जाय एक्टिभ मबाइल नाम्बार, जा रेजिस्टार मबाइल नाम्बार आधार कार्डजों बे मबाइलाव OTP फैगोन। बे OTPखौ नैबेयाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। जोंहा OTPखौ क्लिक खालामना लाग्रोनि 759329। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव टार्म्स एन्ड कन्डिसन बेवहाय टिक होनानै साबमिटआव होब्लानो जाबाय। बेवहाय साबमिट होखांनायनि उनाव गोदानै मोनसे इन्टारफेस फैगोन। जा नोंनि आधारनि डिटेल्स बेवहाय जों नुनो मोनजोबगोन। नोंनि जा फुरा आधार डिटेल्स गासिबो डिटेल्सखौ बेवहाय मोनगोन। नेम, डेट अफ बार्थ, जेन्डार, एड्रेस गासिखौबो मोनगोन। बेवहाय गासिखौबो नायनानै खेबसे मेक पेमेन्टआव होब्लानो जाबाय। बेवहाय मेक पेमेन्टआव थुब्ला जा पेमेन्टनि वेबसाइट बेयो रिडाइरेक्ट जागोन। रिडाइरेक्ट जाबाय थागोन। बेवहाय नोङो रिफ्रेस खालामाबानो जाबाय। बेवहाय जोङो क्रेडिट कार्ड, नेट बेंकिं, UPI मोनथाम अपसन मोननो हागोन। नों जा गोसो बेयाव खालामनो हागोन। आं क्रेडिट कार्डआव बेवहाय होनो सानदों। दा आं क्रेडिट कार्डखौ थुनानै होगोन। जोङो 50 रुपिस अनलाइन पे खालामनो नांगोन। बे अनलाइन पेखौ आं क्रेडिट कार्डजों खालामनो सानदों। बेवहाय गिबियाव कार्ड नाम्बार ओमफ्राय एक्सपायरि डेट, CVV बे गासिबो कार्डआवनो थाखाय। ATM कार्डआ गावबा गावनि बे लास्टाराव नेम अन कार्ड, नोंनि नाम, जा कार्डआव नोंनि नाम बेखौ बेवहाय होबानो जाबाय। बेवहाय गासिखौबो फिलआप खालामखांजोबनायनि उनाव प्रसिड अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय। बे प्रसिडआव क्लिक खालामबानो नोंनि पेमेन्टआ साक्सेस जागोन।